Hello, good morning everyone. Uh, गासैखौबो गोजोन फुंनि गाहाम हामलायथिनायखौ बयनोबो जासिहरनाय थाबाय। बाथ्राया जाहैबाय बहुतआनो सोंबाय थायो जे माने आदा नोंनि रुमखौ देखाय, नों बहा थायो होननानै। आरो मैया आं लाइभ फैदोंमोन, लाइभ फैनायावबो सासे स्टुडेन्टआ सोंदों आरो सार रुमखौ देखाय अबे जायगायाव थायो, माने बहुतआनो मिन्थिया आरोखि ना। आं खोन्थानाय जायाखै दासिमबो बिसोरनोबो। स' आं दिनै नोंथांमोननो देखायनोसै बेखौनो आंनि रुमखौ ओरैनो फिसा मिनि ब्लग खालामनानै। आरो बेवहाय सोर सोर थायो, मालिकआ बहानि, बेफोरखौबो आं गासिबो खोन्थाजोबगोन। स' नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। ओरैनो फिसा देखायनोसै मिनि ब्लग, नायदो। नैबेनो गेटआ, बेनो गेट जाहैबाय। ओरैहाय दंबावो नै मोनसे रुम, मोनसे न'। आरो ओरैथिंजा दंबावो नै बेवहायबो रुम जोब, थारमाने भारा न'थ'। नैबेथिंजाय नै मन्दिर दङ, बेवहायबो नै भारा माबाजोब रुम जोब आरोखि। नैबेबो रुम मोनथाम दं बेवहायबो। ओरै दावखोनि बे गासिबो रुम जोब माने। नैबेथिंजा बाथरुम, लेट्रिन बाथरुम मोजां थिगानो, गासिबो दंजोबखायो, खुनु प्रब्लेम गैया। बे गासिबो रुम जोब, गिदिरानो नङा। गासिबो दंजोबो थिगानो। नैबेजों साइडआव न'जोब आरोखि, ओरै साइडथिंबो न'जोब, ओरैथिंजाबो न'। बेनोसै, बारा जेबो गैया। बयबो सोंबाय थायो नालाय, बेखौनो एसे देखायनानै होबाय आङो। आं थाग्राखौ, आंनि रुमखौ नायदो एसे, माने बारा स्टेन्डार्ड नङा, ओरैनो माने हौवा मानसि थानायथ' बारा स्टेन्डार्ड। बेनो नै, बेनो गाज्रि नङा रुमा, थिगानो। गाज्रि नङा, थिगानो। नैबेयो ओंखाम संग्रा, बेजों माने एटाचखा बे रुमजों, माने भारा थाग्रासोखा नालाय न'आ, बेजोंनो नै एटाच। थिगानो, मोजां मोनदों आङो। बेवनो एटाच आरोखि ओंखाम संग्रायाबो। गस्लाफोरखौ बेयावनो दोनलाबायो आङो, जेखौ गोसो बेखौनो गानलांसै टाइम जाबाथाय। नैबे खाथियावबो न' दं, नैबे बिल्डिं, मानसि थाजोबो बावबो। स' बेनोसै लोगोफोर, बारा मोजाङै माबा खालामनो हायाखिसै आङो। मालाबा मोजाङै खेबनानै देखायफिनसै मोजाङै। दा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आङो दे। दाना लास्टआव जोबनायावहाय बेवहाय सोर सोर थायो आरो मालिकआ थायोना थाया, दा बेयाव खोन्थानोसै आङो। दा बेवहाय रावबो थाया,
साराय 3 बोसोरानो जाबाय खोमा आङो बेवहाय माने गेजेर खन्द'आव फैदोंमोन। सानै रुम भारा थाफैदोंमोन। दा बेवहाय रावबो थाया, आं हारसिङै थायो आरो मालिकआबो थाया। मालिकआ बिदिनो 5 किल'मिटारसो जागोन खोमा बिनि न'निफ्राय आरोखि। ओरैबायदि मोजां, बिराद मोजां। दा आं हारसिङैहाय थायो आरोखि बेवहाय 3 बोसोर जाबायानो खोमा आङो बेयाव हारसिं थानाया। दा रावबो थाया, फैयो मालिकआ मानि सोरखौबा दोनो, सोरखौबा दोना बेबायदि आरोखि। दा बहुद मोजां आंजोंहाय क्ल'ज मालिकआबो। भारा थारा दिनैसिम भारा खनसेबो बिफेराखै। 3 बोसोर बारबाय खोमा आङो, खेनसेबो भारा बिफेराखै। थारमाने आंनो टाइम जाबा हरो आरोखि, बिदिनो 2 माससो, एखमबाथ' 3 मास 4 मासजों 4 मास गाहाम थालायलाङो, बिनि उनावसो हरो आङो। दा खुनु दिन भारा बिफेराखै, मोजां आरोखि, मोजां मोनदों आङो। मालिकआबो बहुत मोजां, माने खुनु रेकर्ड गैया जे भारा नांगौ, भारा लांफैनाय आरो फैयानो मालिकआ। माने फनल' हरो, हारसिङै था, फोसाबनानै था, बिदिसो होनहरो आरोखि। ओरैबायदि मोजां, माने लोगो बादिसो आंजोंहाय, बेबायदि आरोखि। बहुत बिसास खालामो। ओरैनो साइड एसे माबाफोरखौल' फोसाबनानै थानांगौ आरो, एसे हाग्रा दुग्रा जायोबा। बाखिथ' बहुत मोजां मालिकआ, माने फैखाया, माने बोसोराव बिदिनो खनसे खननै गाहाम बिदिल' फैयो खोमा, मालाबा ओरैनो बेबायदि। स' बेनोसै, बेवहाय रावबो थाया, आं हारसिङै थायो।